ini जों गभर्नर मालाय माने बेलाय गाहामखा हाबा हायखैनो TSF नि अन बिहाव TSF नि जों बिनि गभर्नर जेता जों टाइम बेखा हाबा कपाल गाहाम नहनि मानो सिनि 1968 नि सिमे जेता सिनि डिमान्ड दं सब समय जों सिनि मुभमेन्टआव जों रोमान स्क्रिप्ट सानि फायो हाबा हायनो बिनि जे गभर्नर मालाय एत जे चिनि बखाव खातंग थका ब एमन खाय कग्रखा जोंनो आं अ इसुनो तुयै गाहाम खाय बुजिखा नरनि बिसिंतो आं अ इसुनो आं चीफ मिनिस्टार बाय कक सानाय आं इमिडिएटली अ मासनि बिसिंनो आं कक सानायनि बागै चाइटं नाय हिनि सावो एबनि परे ब कक सावै ब कन्विन्स खालायनाय अ बरंनि इसुनो नायदि हिनै ब दागिनाय हिनै कग्रो जोंनो जों अबना आसा खालायो ब कग्रो मानि न जों पयजा थाङो बा जोंबो गाहाम कन्विन्स खालायमाका बनो जों चिनि लं पेन्डिं जेटा इशु नि दं माने तामो खा गोसारो जेमन बाक्सा कलेज सिरुव बाक्सा एग्जाम गोबां रिक्वायरमेन्ट रोमान स्क्रिप्ट बाय एग्जाम एक्सेप्ट खालायजागो बाक्सा जागा खायजिया जों आबा हायरो कक साका बा चिनि जेटा कमिटि खाजों माने कग्रक सायखनारका बबो हाय इशु जेटा कक बरन तुय त्रिपुरा हाव बबो हायिं दं अब ब गाहाम का बुजिवै ब बिनि खाव सबिना खा ब नेक्स्ट मानदंनि बिसिङनो ब स्टेट गभर्नमेन्ट नि मिनिस्टार बाय कक साना हिनि कग्रो माने अबसे बेलाय कक कतर कुक ताइ नरंग ब बेलाय हामबाय मारुव नरंग मेडिया राव ब हायनो चिनिओ मेसेज न देबो तिप्रा हा गनांगै माने पुसुग्रुवै चिनि तिप्रा सानि बखाव देबो एकटा इमोशनल खलायनानि बागै नरक साइटक तंमानि बागै नरंग बा हामबाय साल बोसोर नायसिनाय तमुनो एक मास बिसोराव निया बा 2 मास बिसोर निया बर कग्रुबे नारि नायदि आं अबनो सानानो मुसुङो जों ताबुक जे कक बरक रोमान स्क्रिप्ट मास फैया आमतेया गोबां मा एग्जाम मास फैयो गोबां कलेज आबो रोमान स्क्रिप्ट फोरोंजागि दङ बा जोंबो जेखिनि एप्लिकेशन खालायके कक बरक बाय जेता चिनि रोमान स्क्रिप्ट बाय रबो एक्सेप्ट खालायजागो कोर्ट काचारी बेबाक जगन एक्सेप्ट खालायजागो एकमात्र तामनायदि ए 40 इयार्स उनखा चिनि कक बरक राज्य सरकार बाय सिग्रेटरी जां माने हायपना जागा चिनि जों तामबा ब अल्फाबेट बाय सुनाय आबनि कायसा स्पेसिफिक सुजाकरै आबनि बागै कन्फ्यूजन लाई टंलाय माने अबनो क्लियरिफिकेशन खायनानि बागैसो जों तिनि चिनो दिमा अबनो क्लियरिफिकेशन खायनानि बागैसो जों तिनि चिनो दिमा तांग हिगका ताबु जे कुनु जागो तिप्रा सारंनो आं सानामु जों चिनि ताखु बुगुरनो सानामु जों नर कुनु जागा कक बरक जेता रोमान स्क्रिप्ट बाय एप्लिकेशन खालायो एक्सेप्ट खायजे आंखाय एसएस TSF नो इनफर्म खायजे TSF आजा खाबु मिथानाय नरनि बागै ताम कक कजाने पाइथाव सालकल यागो फास्ते फाबाय मालाय कक सानो रोमान स्क्रिप्ट